मा जाबावनो बे नापेजोंबो। दे थांबानो जाबाय। आब' आंबो नोंसोरखौ नागारना थांनो गोसो गैथ'वामोन, नाथाय दा नापेयाबो गाबै गाबै फन हरबायना एसे बोरैबा मोनदों। जायबा बेखौ मोनदोंमोन बिसोरबो थैबायनो, बेनिखायनो बोरैबा जादों बियो। आं मिथिगौ आब', हारसिं थाबा बोरै मोनो। सानसे समाव आंबो बिदिनो हारसिं जादोंमोन ना। औ मिथिगौ आङो जमुना, बै समाव नोंखौ हारसिं दोनदोंमोन आरोना बिसोरो। दोनदों माने हारसिं नागारना थांदोंमोन न' नोंखौ। औ आब', बै समाव नापेमोना एसे बोरैबामोन, नाथाय दा सोलायमारबाय। बिदिनो आरो समजों लोगोसे सोलायलाङो। औ बिदियानो गाज्रिमोन बिनिया। औ गाज्रिथ' गाज्रिखायनोथ' गावगायनि बिनानावखौनो बुथारनो हादोंमोन। बै बोराय बुरै सानैया मोनाबाथ' बियो थैखागौमोन न'। आंबो नोंखौ थांनो होनो गोसो गैयामोन जमुना, नाथाय दा आरो एसे बोरैबाबो मोनो गाबै गाबै फन हरदोंबा हारसिं होननानै। औ आब', खम बोरैबा मोनदों बियो। हारसिंबा फाग्लिबायसो मोनोथ' आरो सिन्थाथ' आरो एकदम बोरैबासो जालाङो। औ आब' डिप्रेसनावसो थाङो। बिहामजो जमुना, नों थांमारसिगोनबा। औ आयै, आं दा थाङाबाबो जाया, आंना बिनानावा गाबै गाबै लिंहरदों। आं थांजानो बासोदोंमोनहाय नोंखौ बिहामजो। औ आयै, आंबो थांजानो बासोदोंमोन, नाथाय दा बिनानावा गाबै गाबै फन हरबायना हारसिंथार जाबायनो। मा जाबावनो, बिनियाबो बिमा बिफाया मानो थैना होननांगौ देनाय। असे बिमा नङामोनबाबोथ' मालाय अनसोयोमोन, थैनासो होबाय होमबा। औ आयै, थैनासो होबाय। दा आरो थैनायखाय आंखौ गोसोखांदों नापेया। बिमाय बिमानैबो दङमोन, दा गामियाव गैयानो, बबावबा खामानिसो मावहैनो थांबायनो गुवाहाटियाव नामा। ए, हगार हरनोनो बादोंमोन आं दा नोंखौ। दा बेबो गाबै गाबै फन हरदोंबा। औ, बिसाथ' बिमायं ना बिमादैबो दंमोनथ'। दंमारोमोनथ'। अब्लालाय बिलाय बिमायं मोननियावनो थाहैनो हागौमोन ना। औ थांनो हागौमोन, मानो थाङाबा। आंखौसो गाबै गाबै लिंहरबाय, दा थाङाबाबो जाया। औ बेनोथ', नोंलाय मानोथो फन हरनायाव बुंदिया नोंसा माथो आयं ना आदै दं होननानै। दासो गोसोखांदों आं आब'। रावबो गैया होनना बुंदों बियो आंनि अनगा, माने गामिफोराव थाङा खोमा ना थांलाय फैलायसो गैयामोन, मिथिला दे आरो। दङबाबो ओरैनो गैया होनना बुंदों आरो, माने बियो नोंजों थाफानो लुबैदों खोमा नोंसानियाव। औ बेनोथ', नोङो उनाव फैफिननो हागोन दे। दा बेजों न'आव थांना मोजाङै रायज्लायनांगोन। औ थांनानै रायज्लायनाय लागिबा नोङो मास मोनसेसो बा मोननैसो थानाय बेजोंनो, ओमफ्राय उनाव फैफिननो हागोन। आरो नोंखौ हाबाबोथ' हरनांगौ ना 6 माससोनि उनाव। औ नंगौ नंनायालाय, आंथ' हगार हरनो बादोंमोन नोंखौ। बिमायंफोर दङबा थाहैनांगौ। माने आंखौ गोसोखांदों खोमा बियो, आंजों थाफानो लुबैदों खोमालै आयै। दे बिहामजो, माथो खालामबावनो आरो गाबै गाबै लिंहरदोंबा। ए, बिदिसो दम होना फैदों होनबा नोङो गांजेमा गोसोम रानिनि बिमाखौ। होमबालाय माथो आयै, बिनि थाखायनो बिनो फिसाजोखौ आंनो ब्रा ब्रा हाबा हरनानै, बिनि जायगायाव जुदि आं गुबुन हिनजाव हाबा खालामनायमोनबा आंहा बेसेदि मोजां जागौमोन संसारा। आरो अनसुमाखौबो गोसथोनाय नङामोन। दिनै आं बेसे लासिंसिं बेसेदि फस्थायनांदों आंसो मिथिगौ। बावलाय फैसा दिहुनना होनो हानो जेबोआनो गैयाबा। बेनि थाखायथ' रुवाथि थाफैनो होदों आङो। थाफैबासो दा, थाफैबाथ' मोजाङानो देनाय। आंबो हाथारलाबा बिहामजोबो नागिरना मोनला, मादि जाबावगोन। आंहाथ' समानो गैला होनना बुंजायो। आं थैबा नोंहा मा जागोन आबा, नोंनो सोर ओंखाम ओंख्रि संना होगोन। आयै नों बेफोरखौ टेनसन लानाङा, बे गांजेमा गोसोम रानिनि बिमायानो फैनांगोन। फैबासो दा। मानो फैया, बियो जुदि फैयाना आं बिखौ जेल जाहोगोन आयै। बेहालाय माथो जेबो दायानो गैया, बेखौलाय बोरै जेलाव दोनहैनो हागोन नोंहालाय। बेफोरखौ नोङो साननाङा आयै, आं मिथिगौ। जिखिजाया बियो जोंहानियाव रुवाथि थाफैथारनांगोन। बेनि थाखायनो जाजोबदों आंनि काहिनिया। खैनाखौलाय मानोथ' नागिरना होदिया दे बियो, नागिरना होबानोथ' जायोमोन ना मोनासैसो। अबाव मोनोलै आयै खैनाफोरखौबो, आजिखालि बकिं गोजा जाजोबोनोलै। थेवब्लाबो माथो खोनायोलै मालाबा फैसानि थाखाय बोरायफोरजों हाबा जालाबायनाय। आगोलथ' गुबुन जातिफोरखौसो खोनायोमोन, आजिखालि बर'फोरखौबो खोनायोथ' फैसानि थाखाय बोरायफोरजों हाबा जानाय। नाथाय आंजों मानो रावबो हाबा जाया, आंहा मा सनि नांना दं। आंथ' आरो मालदारबावसो, बेथ' मालदार मानसिजोंनो फैया रावबो साला। ना आंना खाफालाव लिरनायसो गैया, बेनिखायनो बेफोरबायदि बयबो बोराय होनना बासियो फैसा थाखा थानायनि उनावबो। माथो बुंबावनो आरो रामुसिं, दे खाफालाव दङबा मोनगोन दे। गैलालै आयै, आंनि खाफालाव गैला। दहायो अनसुमा बिमाया फन हरदोंमोन, अनसुमाखौ सोंहरगासिनो नोंसोरनो फन हरदों नामा होननानै। मा जाबावगोन बेजोंबो, खिन्थाना होदोलै अनसुमाया गांजेमा गोसोमखौ हाबा खालामबाय होननानै। नाङा हाबा नाङा, गिनाय मोनो आङो, प्रेसार दङ बिहा, खोनानानै सहायनो हायाबा मा जागोन।
सानसे नङा सानसेबाबोथ' मोनथिखागोन आयै। बेफोरो उननि बाथ्रा थेवब्लाबो दानो खिन्थाथ'नाङा गिनाय मोनो आङो। आयै ओंखामसो उखैबायमोनलै दा मा संनो हागोन ना हाया ना आं संनांगौ? दे आंनो संहैनि। सासे बिहामजो मोननाय मोनबा आयै नोंखौ बे बुरि बैसोआव आं खस्थ' होनो गोसो गैयामोन। दे नङाबा आयै नों जिरायथ' आङो संहैनि। नाङा दे आबा आं संहैनि। लागिबा नोङो दायो मोनायाव संबानो जाबाय। मोनाबा एसे सानाय सुनाय जायोहाय आंनिया। दे होमबा आयै। आयै नोंखौ नुबा दुखु मोनो आङो। हाया आंनो ओंखाम संनानै होयो। 90 बोसोरनिबो बारलायलांबाय आइया। थेवब्लाबो दि फिसालानो ओंखाम संना होयो हायाबाबो खस्थ' मस्थ'यै जोबोद दुखु मोनोलै आं आयै। आंनि खाफालाव मानो गैया रावबो मानो? नापे नै सफैबाय आङो। नापे सुमनि आब' नों थारैनो सफैमारबाय। औ आगै नोंखौ बिबारि आब'आ फैनो होदों? औ होदों। बिबारि आब'आ जोबोद मोजां जोबोद साननो रोंगौ बियो। नोंनाबो आरो रावबो गैलाना बेनिखायनो हगार हरदों। माने उफाय गैया जादों नङाबाथ' हगार हरनाय नङामोन। नानि फिसाखौबो लानांगौना। थेवब्लाबो नोंखौ हगार हरदों। आंना आमाय आरो आनैयाबो गैलाना नङाबा बिसिनि न'आव थांना थाहैगौमोन आङो। माने खामानि मावनोसो दंहैयो दा बिसोरो गुवाहाटियाव। जमुना बाजै सफैबाय? औ आगै सफैबाय आङो। दे हामबाय दे। बिबारि बाजैया फैनो होदोंबा? बिबारि आब'आथ' फैनो होनो गोसो गैयामोन थेवब्लाबो दा नापे आगैयाबो हारसिंना उफाय गैयिनि थाखाय आंखौ फैनो होबाय। दे जेबो नङा दे बिसोर रुवाथि लाखिनो हागोन। औ रुवाथिखौथ' लाखिनो हागौमोन र' नाथाय रुवाथिखौनो मोननो नागिराना। मोनगोनबो जानो हागौ दे। माने साफा सानै थायोबो देनाय रुवाथि थाग्रा। मोनगोनबो जानो हागौ। जमुना आब' नोंखौ दिनैसो नुबाय। नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। नोंखौ दि आं दिनै लोगो मोनगोन होननानै सानथाराखैमोन। थांखांनाय बाथ्राफोरखौ सानबाथाय दाबो गाबनो ओंखारो आं आब'। आंबो खमसे खम आफाया जुदि थांना थानाय मोनबाबो बेसेदि मोजां जागौमोन। नाथाय आफायाबो थैलांबाय। बेफोरो गासैबो गुमा खफ्रिनि थाखायनो जाजोबदों। गुमा खफ्रि फाफ्थिया सुथुरफोरनोबो बेफोरबायदि बिदा हरनाङा भगबाना। नुदोंना आब' फैसानि थाखाय मा खालामनो हागौ। सानबाथाय दाबो गिखांनाय मोनो। गोसोखौ दुब मोनो आं आब'। जेब्ला आंबो हारसिं दङमोन आंथ' डिप्रेसनसो जानांदोंमोन। बिबारि आब'मोननि न'आव थाहैनासो एसे मोजां मोनग्रा जादोंमोन आं गोसोखौ। नङाबाथ' आं एसे आब' आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय। जोंफोरा नोंखौ हारसिं नागारलांदोंमोन। नाथाय आब' बै अम्बिकायाथ' नोंखौ जोबोद मोजां मोनोमोन। नोंसोर सानैयाथ' बेसेबा लोगोमोन। बिब' बिनानाव बायदि अनज्लायना थायोमोन। बियो नोंखौ मानो नागारना थांनांगौ देनाय? बे सासे मानसिखौ गोसोखांबाथ' बेसेबा रागाबो जोङो बेसेबा दुखुबो मोनो। मानसिया बियो आंखौ मानो बेफोरबायदि खालामदों? बेसेदि अनोमोन आं बेखौ बिनानाव बायदि। थेवब्लाबो बियो आंखौ खबरखौनो लायासै। आं फन हरबाबो रिसिभखौनो खालामामोन। ब्लकसो खालामना दोनदोंमोन। माबायदि बे अम्बिकाया? आरो आब' अम्बिका लांनाय गथ'आबा मा जामारखो? बे गुमा खफ्रि आदायाबा अबाव फानहैनाय? अनसाया मोनथिला दे आरो अनसायखौबा अबाव फानहैदों। थांनानैबा दंना गैया गथ'आ? अनसाया माथो अनजालु गुमैनिसो फिसालामोननो। औ बाजै मोनथिला दे आरो जोंहा आदायाबा अबाव फानहैनाय बेखौ गथ'खौ। अम्बिकाया खम गाबोमोन बेनि थाखाय। औ नाथाय दा अम्बिकाया गासैखौबो बावजोब्बाय खोमा बिमाखौ मोननानै। आंबोथ' बिदिखौनो सानदों। दा मालाय बियो बिमाजों आरामसे दंहैयो खोमा। जेबोखौनो गोसोखांला खोमा। मानिनांगोन दे आरो अम्बिकाखौ। आयै आं न'आव थांनो लुबैबाय। नै जालायबायानो जाम्बिनिया खालि न'आव थांनो। ओजोंलाय न'आव थांना मा खालामहैगोन? बेयावनो थानो हाया? माखौ न'आव थांनो जाखो नोंहालाय? मानोना आयै आङो बेयाव थानानै मोजां मोनाखै। नंमारगौ दे नों जाम्बि मारजारौ। एथ' बिल्डिं न' एथ' मोजां न'खौ नों नागारनानै नों बै बायला जिला न'आव थांनो नागिरदों? नों जाम्बि मारलै। आरो मा दख'ना गानबाय थायो? बै कुर्ता फ्रक बेफोरखौ गानना थानो हाया? मा दख'नाखौनो गानबाय थायो? आयै आं दख'ना गाननानै मोजां मोनो। आं बे कुर्ता फ्रक बेफोरखौ मोजां मोना। जारौ नों जाम्बि मालै। नों मानो बिदि मानसियानो? जों गामियाव गानोमोन आरो दाथ' नोङो कुर्ताफोरखौ गानना थानांगौ ना। माखौ मा मोजां मोनो नोंलाय दख'ना गानबाय थानो डिस्टार्बनो? आंहा मोजां मोनो आरोहाय दख'ना गाननानै। नोंसोरा गाना था। आं गानगोन ना। नोंसोरालाय मा खस्थ' मोनदों आं गाननायाव? जुगा सोलायबाय जारौ। सम बेफोरखौ गाननांगौ मोनथिबाय? दख'नाखौल' गानबाय थानाङा। बांद्राय दख'ना गानबाय थाबा माबा जाम्बि बायसिसो नुलाय लाङो।
बेलाय आंनिसो गोसो आयै बेफोरखौ बाद होआयै आं न'आव थांगौमोन बेयाव थानो एसेबो मोजां मोनाखै आं थानो मोनाखै हा मा खस्थ' मोनदों नों बेयाव थानानै नोंखौलाय माथो बारा खामानिबो मावनो होआ हा जोंसो मावबाय थायो मोजां मोनाखै आं बेयाव थानानै आं मिन्थिगौ जारौ नों मानो मोजां मोनाखै एकदम जानला मोनला साननो हायो बे सासे मानसिया मोनथियाथ' माखौ मा न' गोसोखांबाय थायो नोंलाय ओजों थांनानैलाय सोरजों थाहैगोन हा आब' नों थांमारला होमबा थाङा आङो नोङो थांनोबा थां हारसिं बा दे रावबो थांनाङा नोंबो था माखौथ' थांनो लुबैदों ओजों नों थांनानै सोरजों थाहैनो नागिरदों आरो मादैमोनखौलाय मोनथिखागौ माथो माबायसि एथ' मोजां न'आवबो सोरबा थानो बायो नामा जारौ थांनाय आफानो ओंखाम हैनाय आङो ओंखामखौ खुरना होनोसै उखैबाय खोमा बेबो दहाय इसेल' जादोंमोन आंसो ओंखाम हैनांगौ नामा नोङो ओंखामल'खौनो हैनो हाया होमबा जोंफोर सानैया दहायनिफ्रायनो ओंखाम ओंख्रि संगासिनो खामानि मावगासिनो नोंलाय माथो जेबोखौनो मावाखै नोङो ओंखामखिनिखौनो हैनो हाया आरो जारौ आब' नोंनो है आं हैया जारौ बांद्राय बादुलि जानाङा मानसिया मोनथिबाय मावनायनि नोङो बादों हा दुमफेहाय ओंखामा खुर आङो बेदर बासिनि आयै नोंनो हैनो थांनो हागौ माथो ओंखामखौ नङा नों मानो हैनो हाया ओंखामखिनिखौनो हा बादुलि जानाङा दे बांद्राय हा लागिबा आंनो ओंखाम खुरगोन नायै नों है थां नङा माखौ एसेबां बादों नोङो ओंखाम हैनो हा नोंनो हैनांगोन एकदम मानसिखौनो नायनोसो बाबाय आङो दे दुमफे ओंखामा खुरदो बेदरालाय बेयाव सोना दोनथ'दोंमोन आं आयै बिसोर सानैया न' बिल्डिंआव थानो मोननानै मोजां जानो मोननानै मानसिफोरानो सोलायजोब्बाय दानो आफाया आंखौ बोरैबा खालामगोन बेनिखायनो आं थांनोनो बायो बेनि खाथियावनो दिगदार दं खिन्थु दिनै मास मोनसेनि बारलायलांबाय अबाव आंनि फैसा अबाव खैनाया अबाव आरो नोंखौ आङो मास मोनसेनि सम होदोंमोन नाथाय दिनै बारलायलांबाय नों मानो रुवाथि थानो फैयाखै फैसाखौथ' आंनो दिहुनना होआसैयानो फैनोबा फै आइ बिखुनजो नङाबा खिन्थु आं नोंखौ फासायगोन दे नों जेलाव थानांगोन नोंथ' मिन्थिखागौ आंहा बेसे थाखा फैसा दङ नों बायदि मानसिखौ दानो जेलाव जोबना दोननो हागोन आं नोंथ' फैसाखौबो आंनो हरनो हाखाला खैनाखौबो नागिरना होनो हायासै गाबोन फैनोबा फै आं नोंखौ गाबोन लायगासिनो बिजामादै नों मानो बेफोरबायदि दे गांजेमा गोसोम रानिनि रागाखौ आंनावसो मानो दिहुनजोबदों गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों नोंसो हरदोंमोन आंनो फिसाजोखौ ब्राब्रायै हाबा नोंनि फिसाजोखौ लाबस्लायस्लाय आं जुदि गुबुन लाबनायमोनबा आंहा बेसेदि सुखि संसार जागौमोन दिनै आंहा बेसेदि खस्थ' जादों रुवाथिबो नागिरना मोना आंनि आइया हायानो आंनो ओंखाम संना होयो आरो मालाबा आंबो संना जायो जिखिजाया नों गाबोन फै आं नोंखौ गाबोन लायगोन दे आइ बिखुनजो नङाबा खिन्थु दिगदार दङ दे जागोन दे लांफैनो हागोन माथो खालामबावनो आरो आं जेलाव थाहैनो गोसो गैया जेलनि ओंखाम जानो गोसो गैया बिजामादै दे होमबा गाबोन लायगोन आं नोंखौ दे जागोन दे बे बैसोआव आङो रुवाथि थाहैनांगोन गासिबो गांजेमा गोसोमनि थाखायनो जाजोबदों पापिनि थाखाय दा थाङाबाबो जाया बे गांजेमा गोसोमनि दायखौ आंनावसो मानो दिहुनबाय दङ आंनावसो रागाफोरखौ दिहुनबाय दङ दा नै फैसा दिहुनना होनो हायैखाय खैना नागिरना होनो हायैखाय आंखौ रुवाथि लांनो नागिरदों रुवाथि थाहैयाबा आंखौ जेलावसो दोनगोन नो जेलाव गावगायाबो एसे नागिरनो हाया होमबा खैनाफोरखौ बा रुवाथिफोरखौ थाङै थुङै आंहासो नै जराव गोलैबाय बेथो फैसाबो जासिना लादोंना आगोलो बेनिखायनो मा जाबावनो दा थाङाबाबो जाया दे माथो खालामबावनो आरो गोसोथ' एसेबो गैयामोन बे बैसोआव रुवाथि थाहैनो न' बायला जिलाखौ नागारना थांनो गोसो गैयामोन अबेसे जों थांबाथाय मोजां मोनजागोन न' बिल्डिंआव थानो मोनगोन फस्थायगोनलै नोङो गांजेमा गोसोम रानि फस्थायगोन दिनै नोङो आंखौसो खैफोदाव खोख्लैबाय दानियाबा बिजामादैनि न'आवसो रुवाथि थाहैनांसिगोन लासिंसिंनो ओरैनो बेसेबा लासिंसिं खालामजायो मानसिफोरजों गांजेमा गोसोमा अनसुमाजों हाबा जानायनि दानैथ' आरो बांसिनसो लाजि फोनांबावगोन आंखौ गामिनि हिनजावफोरा दे माथो खालामबावनो आरो गाबोन लांफैगोननो थफ्ला थफ्लिफोरखौनो बोनहैनोसै आयौ आङो आंनि न'खौ बोरै नागारना थांगोनहाय बिराद बायो आङो न'खौ नागारना थांनो दा थाङाबाबो जाया